हाराव सरलपाराया बेबायदिसो फैथारामोनहां बेबायदि होनना मिथिबा मा दैल' दङ आरो फोथार गोजा सेस दाखोर दाला जाजोब्बाय नै गासिबो बथल माबा माबि जौसो लोंफैजोबोदां गासिबो जौ लोंसो फैयोदां मानसिफ्रा फैथारामोनहां बेबायदि होनना मिथिबा एथ' गाज्रि जायगा बेखौनो समायना नुहुरथारदोंमोन ना नोंसोरो जेबो गैया होनखाबाय आङो जेबो गैया बेखौनो सोरगो बायदि नुनानै लेंबोबाय नोंसोर आंखौ आं सिगाङावनो बुंबोखाबाय सरलपारायाव जेबो गैया होननानै खालि दै दङ फोथार दङ मोनसे आरो बेजों लोगोसे हाजोनि सिनारि नुलाबायो आरो बाव रावबो फैयाथ' सेंग्रा सिख्लाफोरल' फैयो जौ लोंनो बेदर जानो ओंखाम जानो ना जौ लोंबाय बेदर जाबाय ओंखाम जाबाय गरम मोनबाय दुगैबाय सेंग्रा सिख्ला दुगैबाय थांबाय ना बेजों इन्ट्रेस्ट लानानै थांबाय आरो मानसिफ्रा ना बेखौनो मोजां नुथारबाय नोंसोरो मोजां नुहुरनानै फैथारबाय जानला मोनला लेंबोलाबायखायो आंखौ आं खोन्थाखाबाय सिगाङावनो जेबो गैया होननानै जाम्बि गोजा नोंसोरो जाम्बि गोजा दुलुर नोंलाय माबायदि नुदों मोजां नुथारदोंना जायगाखौ ना मोजां नङा आं बारा मोजां नुवासैहाय जायगाखौनो माथो अन्थाइ गोजा फोथारल'थार माथो आरो दैल' दङ हाजोआबो गोजानावसो हाजोआ खाथियावबा मोजां जागौमोनहाय होमबा मोजां जागौमोन आरो ना फट' थिखांनो बावनो दुगैनानै थाङो आरो मानसिफ्रा ना गासिबो हनै माथो लेथ्रा खालामना गालांजोब्बाय फैयो बेबायदि लेथ्रा खालामनानै गालाङोहाय मानसिफ्राखि जौ बथल जौ लोंनायनि काप प्लास्टिक काप बिदिनो ओंखाम जानायनि प्लास्टिक थोरसि बिदिसो नुलाबायबाय आं माथो एकदम जायगाखौनो लेथ्रा खालामनानै गालांजोब्बाय मानसिफोराखि बिदि जायो फैबा फैनानै मोजां साफा खालामनानै गालांबानो जायो ज' दोनलांबानो जायो दाखोर दालाफोरखौ बेबायदि खालामनानै गालाङो लेथ्रा खालामनानै गालांजोबथारबाय गोसोखौनो मोजांखौनो मोनफैयाखिसै आङो फैबा फैनानै देबाल फैबाय नालाय फैबाय दुलुर नायनानै थांसै मोजांबाबो गाज्रिबाबो गोदान जायगा नालाय फैनो गोसो जाबाय मानसिफ्राबो मोजां फट' हगारो नालाय फेसबुकफ्राव वाट्सएपफ्राव लोगोफ्रा बेखायनो फैनो गोसो जाबाय गोदान जायगा नायनानै थांनोसै मोजांबाबो गाज्रिबाबो ना मा बुङो सोमस्रि नायनानै थांसै आरो ना जा दङ बेखौ नायनानै थांसै मोजांबाबो गाज्रिबाबो गोसोफ्रा मोजां मोना न'आव थाबाय थानानै बेखायनो बेरायनांगौबो गोदान जायगाफ्राव फैनांगौ अब्ला गोसोफ्रा मोजां मोनो आरो बे मोजांबाबो गाज्रिबाबो नायनानै थांसै बेजोंनो इन्जय खालामनानै थांसै आरो दिनै सानसेखौ गोदान जायगा नालाय नायनानै थांसै मोननैसो फट' खेबनानै थांनोसै ना मा बुङो हाराव थै आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना मोजां नङा होननानै जायगाया बेरायनो नालाय बेरायनो मोजां जायगाफ्राव बेरायनांगौब्रा एसे सिनारि गोनां जायगाफ्राव बिउटिफुल जायगाफ्राव बेबायदि जानला मोनला जायगाफ्राव लिंबोयो नोंसोरो बेरायनो लुबैयो आं नोंसोरखौ दस्रा जायगायाव लांगौमोन ना नांगौबा बङाइगाव आस्था रिजर्टआव लांगौमोन आं बे जानला मोनला एकदम असाइस जायगायाव लेंबोनानै दाखोर दाला जायगायाव लेंबोनानै ओरैनो थाखा गारनानै मा लाब जानो ना थाखा फैसा गारबाय नालाय मोजां जायगायाव बेरायनांगौब्रा ना मा बुङो सोमस्रि नंगौ आरो नंनायालाय हाराव फैसा थाखा गारबाय नालाय एसे मोजां जायगायाव बेरायोबा मोजां जायोमोन आरो ना इउ आर राइट सोमस्रि इस हारावना गाव थाखा फैसा गारनानै फैनांनाय बायदि माखौबा थाखा फैसानि बाथ्रा बुंलायलायथिदों आंसो होजोबगोन ना नोंनि जानाय लोंनाय गारि भारा थाव भारा गासिबो थावनि फैसा गासैखौबो आंसो होजोबगोन ना माखौ सिन्था खालामदों नोंलाय फैसानि आंसो होगोन ना जानला मोनला फैसा थाखानि बाथ्रा बुंलायलायथिदों फैबाय नालाय फैबाय रंजानानै थांसै मा थाइसेबो गारनो गोसो गैयै खिरफिन मानसियानो थाखा फैसा खरस जानायनि बाथ्रा बुंलायलायथिदों लाजिगोन ना लाजिया आयु दाउलेट हारावनि जानाय लोंनाय गारि भारानि फैसाखौ नोंसो होजोबनांगौ बिदिब्ला हाब मोजांहाय नोंसिना अनलायनाया नोंसिनि बायदि अनलायनाय नुनाय नङा संसाराव थैनोबो माथो आंसो होजोबखानांगौबा थाइसेबो गैयानो बेनाव फैसा हारावा मालाय खाफाल गोनांहाय माहाजोननि फिसाजो गार्लफ्रेन्ड मोनदों फैसाखौनो थाइसेबो गारनांलायबावा मालाय जेरावबो थांबाबो जानाय लोंनाय गासैखौबो थाइसेबो गारनाङा मालाय दाउलेबानो होजोबखायो खर' फेदेरबाव नोंसोरो खर' फेदेरबाव बे हाराव फाग्लाखौ खर' फेदेरबाव नोंसोरो हाट नोंसोर बेरायनो फैदोंना थाखा फैसानि बाथ्रा रायज्लायनो फैदोंब्रा बावलाय ना आंखौ लाजिबोनानैसो लेंबोदों नोंसोर बावलाय हा आं बुंखाबायना फ्रियाव जाहोआबा लोंहोआबा आं फैया होननानै आं नुखानाय जायगायाव मानो फैनांगौ बावलाय हा नोंसोरसो लेंबोदोंना नोंसोर फ्रियाव जाहोबा लोंहोबासो फैगोन आङो बाव नुखानाय जायगाखौ आं मानो फैनांगौ
हा नोंसोर लेंहराखैसो फैदों आङो थाखा फैसानि बाथ्रा रायलायनो फैदों बावहाय आंखौ लाजि फोनांनो नागिरदों नोंसोरो आंखौ लाजि फोनांदों थुदो थांसै जायगाफोरखौ नायखांबायबा फट'फ्रा लाखांबायब्ला थांसै बावलाय मा थाबाय थाबावनो जायगाखौ नोंसोर मोजां मोनखायासैबा आं सिगाङाव बुंखाबाय जायगाया मोजां नङा होननानै फट'फ्रा लाखांबाय दा थुदो थांसै थुदोहाय थांनोसै जायगाफ्राबो मोजां नङा बेबायदि जायगायावलाय बेसेबां फट' लानो आरो ना मा बुङो दुलुर रबाल मोननैसो फट' लाबावनोसै जायगाफोरखौ एसे नायबावना फैग्रोमोना दसेल' थानानै थांबाय बायो 10-20 मिनिटल' थानानैसो थांबाय बायो एसे फट' लानांगौ बाल इन्जय खालामनांगौ एसे फट'खौनो लानोसो बाबाय आंथ' जेराव फट' लायो बावनो माबा बथल नुफायो काप नुफायो जायगाफ्रानो लेथ्रा जाथारबाय बिदियाव बोरै फट' लानो दे जेरावबो बथल गोजा काप गोजा ओंखाम जानायनि प्लास्टिक थोरसि गोजा लेथ्रा जाथारबाय बिदियाव फट' लानो बाथारोहां थुदोहाय थुदो थांनोसै हनै दावलेबा मोननैसो फट' लाबावनो थाब लादो थांनोसैथ' हाब बे दावलेबाथ' 50थासो फट' लाखाबायना आरो मा फट' नांबावगौ जेरावबो लाजोबखाबाय नोङो आरो मानो फट' नांबावगौ थुदोथ' थांसै बाव फट' लाबाय थानो बुंबाय थादों बाहाय आंखौ बखिफैनानै फट' लाबाय थानोसो होनबावदों आरो नोङो थुदोहाय थुदो लाजि गुसुआ माखौबा लाजिथारलायबाय बियो